दखरा एबसुआ खुमारिकाटा एबसुखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। दिनै जोङो तामुलपुर जिल्ला हिसाबै जोङो दिनै जि माने टीमा उइनार जानो हागोन बेखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा माने आन्डार 13 नि जि फुटबल खेला होनाय जागोन बेवहाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेनायाव जोङो जिल्लानिफ्राय दैथायहरनाय जागोन आरो बेवहाय जाय जिल्लानिफ्राय सेलेक्शन जानानै जाय टीमा मिरुआव देरहानो हागोन बैखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सेलेक्शन खालामनानै इन्टारनेशनल बा नेशनल लेभेलसिम गेलेनो थाखाय बेखौ कचिंनि माने बाहागो होनाय जागोन आरो बे कचिं लाहोनानै माबायदि उननि समाव नेशनल बा इन्टारनेशनल लेभेलसिम थांहोनो हायो बै बाथ्राफोरखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंबो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो सानदों बा मिजिं खालामदों दिनै जिखिनि टीमनि गेजेराव जायफोरानोखि उइनार जानो हागोन थारैनो जोंबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बादायलायनाय बेवहाय तामुलपुर जिल्लायाबो मोनसेबाबो माने बाहागोआव देरहासार जानो हागोन बे मिजिंखौनो लानानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। नंगौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादि जि गथ'फा गोसोथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सिङिमारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो लानाय जादों। दा बे हाबाफारिनि गुबै जाहोनानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु मोनसे माहारियारि आफाद मोनसे हारिया जौगानो गोनां जायोब्ला जोङो फारफ्रोमबो बिथिङाव दावगानांगोन आरो बे थांखिखौनो लानानै जोंनि जि 13 बोसोर बैसोनि सिंनि जि लाइमोनफोरखौ जोङो खेला गेलेनायाव साखाफारा खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे मिशनखौ लानाय जादों। बाथ्राया जाहैदों जि बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो फुटबलखौ जोबोद मोजाङै गेलेबोदों नाथाय बै फुटबल गेलेनाया गामि सिङाव थानानै माने गेलेबोनो गोनां जादोंमोन मालाब्लाबो जोङो बेबायदि नेशनेल बा इन्टारनेशनेल माने लेभेलसिम थांनो थाखाय जोङो प्लेटफर्मखौ होनो हानाय जायाखैमोन। बे बिथिंखौनो नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बा बे थांखिजोंनो मोनफ्रोमबो बिथिङाव दावगानांगौनि बिथिङाव दिनै फुटबलाबो मोनसे बे हाबाफारिनि बाहागो आरो बेनिखायनो दिनै जोङो उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ नुदों जे खेला गेलेनाय बिथिङा जोबनायनि थाखायनो दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो दिनै बेनि गेजेरजों मेसेज होनो लुबैगोन जाय माने 13 बोसोरनि सिंनि माने जायफोर माने फंबायमोना जिहेथु खेला गेलेनाया गैयाब्ला फार्स्ट लेखा फरायनाया थाग्रोनांगोन बेजों लोगोसे गावनि देहाखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय आरो जोंनि दिनै लाइमोनफोरा माने हाइ स्कुलाव फरायनायनिफ्रायनो माने क्लास 8आव फरायनायनिफ्रायनो जेरैबायदि ड्राग्स जौ जुवा बेफोरजों साग्लोबनानै दङ ओंखायनो माने राफोद सासे माने खेला गेलेगिरि जानांगौब्ला बे जौ जुवा बा फेग्रा बेसादनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो बेखौनो सेफटि खालामनो थाखाय आरो जोङो इन्टारनेशनेल नेशनेल लेभेलसिम खेला गेलेहोनो थाखाय बेबायदि प्लेटफर्मखौ लांहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै 13 बोसोर बैसोनि दिनै मोनदाइन आनसलिकनि जि गेलेग्राफोरखौ लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फाइनाल खेलाखौबो गेलेहोनो थाखाय आखायाव लानाय जादों।